गासैबो न'खरानो दा दै लोमजानानै दङ। हादरसानि गेजेरावनो बांसिनै दैबानाजों गाज्रियै गोहोम खोख्लैजानाय जिल्लाया जाबाय धेमाजि जिल्ला। बोसोर बोसोर हमनानै दैबानाजों खहा खालामजाबोदों। देग्लायबो बेबादि गिख्रंथाव दैबानानि महरखौ नुनो मोनफिनदों। थाद'नाय गैयै नारानाथा अखा हानायनि जाहोनाव धेमाजि जिल्लानि गोबां ओनसोलफोराव दैबानाया लोमसावदों। बोसोरफ्रोमबो धेमाजि जिल्लानि गोबां ओनसोलाव बुरलुंबुथुर आरो लालि दैमाया उसिफावनानै दैबाना खालामबोदों। बुरलुंबुथुर दैमा सेराव थानाय गामिनि सुबुंफोरा रैखाथि गोनां जायगा नागिरनानै गुबुन जायगायाव थाहैनो गोनां जादों। जेरै गोबां गोबाव दिन अखा हानायनि जाउनाव माने मानसिफ्रा माइफोर लामनो मोनाखै, सौनो मोनाखै आरो दैबानाबो जाना होबाय। दा माने सरखारनिफ्राय थाबैनो अनसुंथाइखौ मोनबा मोजां जागौ सानदोंमोन आरो। बे गासै जों गामियाव स्रांस्रि गामियाव 30सो न'खर दं। गासैबो न'खरानो दा दै लोमजानानै दङ। बेखायनो जोङो सरखारनिसिम थाबैनो अनसुंथाइखौ होनानै रायजोखौ सुबिदा होयो बेखौ जों खावलायनाय थाबाय। बेहाय जोङो बुहुद उसुबिदाजों थांनाय जायो। जोंहा नाव फिसा दं, नाव फिसाजों जों बारनांगौ जायो। आरो थांफैयाव जोंहा बिदिनो खरसा बिदिनो 10 रां 10 रां खरि होनाय जायो। बुहुद गोजान ओइ थांबाथाय सानसे नङाबा जों न'आव सफैफिना आरो बेबायदि खस्थ'। जायगा जायगा बिदिनो हाब्रुबो दं, लामाफ्राबो थिग नङा, गामियावबो थिग नङा, ओरैहाय बारनानैबो थिग नङा। बेफोरखौ सरकारा ओरै थाबैनो बानायना होबा जों गोजोननाय मोनगोन आरो। बेक्तिगत नावाथ' जोंहा खायफा दं, खायफा गैया। थांलाय फैलायाव मालाबा बिदिनो एसे उसुबिदा जायो। गिलुं गिलुं थांनांगौ जायो जोङो। बिदिनो नायै नायै मानसि साबा साब्रै बिदिनो लाना थांनांगौ जायो। आरो सरकारिबाबो जों बेबायदि थांलाय फैलायनि थाखाय नावफोर मोनाखै। आरो बायदिसिना सुबिदा बिदिनो धरिलक थांलाय फैलायनि बिदिनो खरसा फाथिबो बिदिनो माबा मोनाखै आरो। गरानि खोथाखौथ' एसे एनै मिथिजोब्बाय, अब्लाबो गरा खुरखानायाथ' बिराद स्पिडै खुरखादों। बियो हय थागोन ना थाया आसा गैया। गाबोन बा गाबोन थांगोन समफोर थांगोन जागासिनो बे एरियाया। जोंनि बे सोरांसि खर'निफ्राय जुदि सेङाजा नाफांसिम जुदि होआबा बे दैमाया मास मोनसे बा 15 दिनफ्रावनो खावैमारि घाटजों हाबलांनानै बुहुद बिदिनो हाफोर खुरखालांनो हागौ बा सेङाजानाबो थांनो हागौ। सेङाजा कयबत्र खावैमारि बे बिल बेफोरबो थांजोबनो हागौ, बेबायदि अबस्थायाव दं आरो दा। News desk, inside any Bodo.